जायख्लं बादि सिमां अनलायनायनि बान्दो गोरबोनि बै गुवार फैलाव अखोरां बादि रुगुं गैयै लैथोआव गोजोन सुदेम खोलो खोलो बारनाय बाराव नोंनि अननाय आंनि अननाय होलायनाय सानैनि गेजेराव अनजिमा गैयै समायना महराव जिउ गोरबोनि सानस्रि जौमोननि दुफावलु आन्दो मुलुगाव लोहाबदोंमोन गेलेदोंमोन मिथिस'मोनै हाथरखि अखाफोराबो नुनानै मिनिहरदोंमोन सोरांसि सान गोरलैयाबो मोनानि दुब्रि बिलाइयाबो एवथु हरदोंमोन दा नाथाय सोराङावबो खोमसि गोरबोआ सिमां फैसालियाव गोजावनांबाय नोंनि बेरेखा नङामोन आंलाय थैस' थांस'नि समाय लानाय जों सानैनि अराय जुगामि जिउ संसारनि लैथोआव गबनांबाय अननायनि फिथिखा होदोंमोन नोंनो लुफावदोंमोन गोथार गोरबोनि बिदै नाथाय दिनैनो आंनि गोरबो सिङाव हाजासे दावदाब गालांबाय बियो खालामबाय आंखौ सुजुनाय मिजिंनि दान्दिसेनि जायख्लं बायदि सिमां।